हलिनि आं गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन हलि जासिहरनाय जाग्रोबाय। आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय धनजिब रामसियारिया गासै बर' रायजो राजाखौ हलिनि गोजोन जासिबाय आरो रोजा रोजा साबायखर जासिबाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो खाथियाव थानाय जा घन्टा बेल बेखौ प्रेस खालामनानै हो। दिनै हलि, बे हलिनि साना जाबाय मोनसे गोथार सान। बेयाव जोङो हलि गेलेनांगो। हलिखौ गासै भारतआवनो फालिनाय जायो। बांसिनै बिहार, दिल्ली, इउपि बेफोर गिदिर गिदिर सोहोरफोराव बांसिनै फालिनाय जायो। नाथाय जोंनि गामि ओनसोलाव एसे खम फालिनाय नुयो। बेनिखायनो आं गासैखौबो खावलायो, बे हलिनि दिनाव जुदि जोङो बावखा लायोबा फोनोबा गोबाङानो बुङो बेमार आजारनिफ्राय बारग'नो हायो होननानै। मिथिया, खिन्थु मानसिफोरासो बुंनाय बाथ्रा, खोनानाय बाथ्रा। बे हलिनि सानाव राधा आरो कृष्ण बिसोरो बावखा गेलेलायोमोन, हलि गेलेयोमोन, रंजालायोमोन। आङो गासै बर' रायजो राजाखौ गुरै खावलायो, नोंथांमोना जुदि सोरबा सासे बर'नि इउटुब चेनेल नुयोब्लानो नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनानै होयो अननानै। प्लिज प्लिज प्लिज। अनलि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ नङा, सोरबा सासे बर'नि इउटुब चेनेल नुब्लानो साबस्क्राइब खालामनांगो, बेल आइकनखौ प्रेस खालामनांगो, नायनांगो, दसे समबाबो नायनांगो। जाय जाय चेनेलाव एडभार्टाइज नुयो नोंथांमोना एडभार्टाइजखौ सम्पुर्ण नायनांगो आरो एडभार्टाइज जोबनायनि उनाव 2 मिनिट एबा 1 मिनिट सम नायथारनांगो। अब्लासो इउटुब चेनेलाव फैसा मोनगोन। जुदि नोंथांमोना एडभार्टाइजखौ दाननानै जुदि नायाबा भिडिअखौ, अब्ला फैसा मोननाय नङा। बेनिखायनो सोरबा सासे जुदि बर' मानसिया गोजौ थाखोआव थांनो गोनांब्ला, इउटुब चेनेलजों बुंदों, इउटुब चेनेलजों गोजौ थाखोआव थांनो गोनांब्ला जों गासै बर'फोरनि हेल्प नांगोन। गासै बर'फ्रा जोंखौ मदद खालामनांगोन। आंनिल' बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा जानाय नङा। गासै जोंनि बर'फ्रा डेभेलप जानांगोन। जाय जाय इउटुब चेनेलानो फैसा इनकाम खालामनो सानदों बिथांमोनखौ हेल्प खालामनांगोन। बिथांमोनखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै गोसो गोजोन होनांगोन। हलिनि दिनाव आं गासैखौबो बेखौनो खावलायो। इउटुब चेनेलनि गेजेरजों जों गोबां रां खामायनो हायो। इउटुबाव मोनब्रै बुस्थुखौ नोजोर होनांगो। नाम्बार 1 टाइटेल, नाम्बार 2 डिसक्रिपसन, नाम्बार 3 टेक्स्ट, नाम्बार 4 थाम्बनेल्स। थाम्बनेला ओरैबायदि मोजां जानांगो जाहाथे बै थाम्बनेलखौ नुनाय लोगो लोगोनो सोरबा सासे सुबुङा जाहाथे प्रेस खालामनानै नोंथांनि भिडिअखौ नायो। टेक्स्टआबो जोबोर मोजां जानांगो। टेक्स्टनि मिनिङानो ओरैबायदि जाबाय, नोंथाङा जुदि माबेबा गंसे मबाइलनि बागै भिडिअ बानायगासिनो दोङो, बे मबाइलनि टेक्स्टखौनो नोंथाङा लागायनांगोन। नोंथाङा जुदि मबाइलनि बागै बुंनानै जुदि मायबा फिथाइ सामथाइनि बाथ्राखौ लिरनानै टेक्स्ट लागायबा बेयाव जानाय नङा। मिनिंफुल जानांगोन। जि टपिकनि सायाव सावरायदों बे टपिकनिनो टेक्स्ट जानांगोन। डिसक्रिपसनाबो बेफोरबायदिनो मिनिंफुल जानांगोन। आरो टाइटेलआ टपिकनि सायाव जा भिडिअ बानायदों, जा टपिक लादों बेनि सायाव मोनसे मिनिंफुल टाइटेला जानांगोन, जाहाथे टाइटेलखौ नुब्ला मिथिनाय बे मानि सायाव भिडिअ। बेनिखायनो आङो सोरबाफोर जुदि गोसो गुदुं बर'नि सेंग्रा सिख्लाफ्रा इउटुबनि गेजेरजों जुदि रां खामायनो लुबैदोंब्ला गोसो हो, भिडिअ होबाय था इउटुब चेनेल खुलिनानै। सानफ्रोमबो हो, सानफ्रोमबो हाया सानथाम सानब्रैजों हो। मोजां मोजां टपिक बानाय। मबाइलजोंनो भिडिअ बानाय, मबाइलनिफ्रायनो आपल'ड खालामनो हायो। जेबो स्टुडिअ'नि गोनांथि गैया, जेबो मोजां प्लेसनि गोनांथि गैया। नोंथाङा जायखिजाया प्लेसावनो बानायनानै जा नोंथांनि सायाव जा रोंगौथि दङ बेखौनो दिन्थिनो हायो रायजोफोरनि गेजेराव। नोंथांमोना भिडिअखौल' होबाय था, गोसो बायग्लिनो नाङा। फरायनायखौबो गारनो नाङा। फरायनायाबो थांबाय थागोन, इउटुब चेनेलावबो भिडिअ होबाय था। फरायनायखौ गारनानै अकल इउटुब खालामबा जानाय नङा। न'नि मानसिफ्राबो रागा जोंगोन, रायगोन। बेनिखायनो फरायनायाबो थांबाय थाथों, इउटुब चेनेलखौबो सालायलांबाय था। साख्रिबो मावबाय था, खामानिबो मावबाय था, इउटुब चेनेलावबो भिडिअ होबाय थानांगोन। इउटुब चेनेल खुलिनो थाखाय मात्र 15-20 मिनिट, आधा घन्टा, 1 घन्टानि प्रयजन। जायनो जेसेबां टाइम नांगौ दसे सम होबानो जाबाय। फुङावनो जा, बेलासिनो जा, हरावनो जा, नोंथाङा जायखिजाया मोनसे टाइम होनानै भिडिअखौ, अब्लानो नोंथाङा साक्सेस जागोन।
इयुननि भिडिअफोराव आङो गुवारै सावरायगोन माबायदि साक्सेस जानो हायो इउटिउब चेनेल खुलिनानै आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालाम आरो घन्टा आइकनखौ प्रेस खालामनो हागोन।